हेलो रायजोफोर खुलुमबाय गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ आंनि बे आरबिटानि चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोजों बिथिंखौ बरायनानै लाबोनाय जालायबाय थ' रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि उनाव गासैबो मोजाङै दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला उइदाउट स्किप जोबजासिम नायलांगोन होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामनानै रायजोफोर अखा हानायनि थाखायनो बिफांनि थफा गोलैनायजों जोंनि साउन्डआ एसे डिस्टार्ब खालामनो हागौ बेनि थाखाय सरि रायजोफोरा आं दिनै नोंथांमोनजों नैबे बाथ्राखौसो सावरायनो नागिरदों जे जालांनाय जोंहा थांनाय जे एमपि इलेक्सन दा बे एमपि इलेक्सनावहाय माने देरहालांदोंब्लाबो हिमन्त बिश्व शर्माया ओरै जोंनि एमपि समष्टिनिफ्राय गोजोननायखौ मोनाखै होननानै बुंदों आरोखि देरहाबाबो माने बिथाङा गोजोननायखौ मोनाखै थ' देरहानानैबो मानो गोजोनाखै बेखौ आङो नोंथांमोननो ससे क्लिपखौ होनानै होनोसै नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। কোকৰাঝাৰত জিকিও আশ্বস্ত নহয় বিজেপি মিত্ৰজোঁট ধুবুৰীত 4ৰ কথা কৈ একতেই সন্তুষ্ট থাকিল শাসক পক্ষ কোকৰাঝাৰ ধুবুৰীৰ 20টা বিধানসভা সমষ্টিত তীব্ৰ প্ৰত্যাহ্বানৰ সন্মুখীন বিজেপি মিত্ৰজোঁট হৈ যোৱা নিৰ্বাচনটোৰ ফলাফলক লৈ আত্মসন্তুষ্টিৰে গদগদ হৈ থকা যেন দেখুৱালেও ভিতৰি নিৰ্বাচনী ফলাফলটোৱে ভবাই তুলিছে শাসকীয় মিত্ৰজোঁটক ধুবুৰী লোকসভা সমষ্টি দখল কৰিব নোৱাৰিলেও ধুবুৰীৰ 4টা বিধানসভা সমষ্টি 26ত মিত্ৰজোঁটৰ দখলত থাকিব যোৱা 15 মাৰ্চত বাজপেয়ী ভৱনত এই দাবী কৰিছিল মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই रायजोफोर नोंथांमोना नुनायजों लोगोसे खोनाबायबो नङा होनबा बेयो जों बानायनाय मोनसे बानायनानै बुंनाय मोनसे बाथ्रा नङा बे जाहैबाय आसामिस निउज मिडियाफोरनिफ्राय मोननाय मोनसे निउज दा बेनि थ्रुयै आं नोंथांमोनखौ दिन्थिबाय आरो नोंथांमोना बेनि सायाव हयथ' बुजिबाय जानो हागौ दिनैनि समाव माने एमपि देरहासेयावबो बिथांमोननि जे बिजेपि इउपिपिएलनि एलायन्स बिथांमोनहा मानो गोजोननाय मोनाखै दिनैहाय इउपिपिएलनि जरखौ खम होननानै बिथांमोनहा मिथिनो मोन्दों माने जाय जायगाफोरावहाय इउपिपिएलनि दारैहाय भटनि अनजिमाया बांनांगौमोन नाथाय बाहाय बांहोनो हायाखै होननानै बिथांमोना सानदों दा बेनि थाखायनो रायजोफोर मोनसे खोथाया साननो गोनां इउपिपिएल दोलोनिफ्रायबो माने दिनैनि समावहाय बिथांमोननि बे बाथ्राखौ नायोब्ला इउपिपिएलजों बिजेपिया एलायन्सखौ माब्रैबा बस'नो हायो नैबे लामाखौसो दिनैनि समाव नागिरगासिनो दं आरो आंथ' खाथाम बुंगोन जे दिनैनि समाव मोनदांनाय हिसाबै इउपिपिएल आरो बिजेपिनि एलायन्सआ नैबे बिटिसि इलेक्सननि सिगांनो गावबागाव जानो थांगासिनो दङ आरो बेयो 100% जागोन दिनै बिथांमोनहा ओरैबायदि मोनसे सैलायै पार्टि जाहैगोन मोननैनि गेजेराव मानो होनबा बिजेपिआबो हारसिङै गेलेगोन बिटिसि इलेक्सन आरो बिपिएफआबो हारसिं गेलेगोन बिटिसि इलेक्सनाव इउपिपिएलआबो हारसिं गेलेगोन नङा होमबा दा बेनि गेजेराव जेब्ला देरहाखांनायनि उनावसो बिथांमोनहा बिटिसिखौ खाबु लानो थाखाय जा साबसे देरहादों बेजों एलायन्सआव फैफागोन नाथाय जोङो बेबायदिखौ नायोब्ला नुहुरो जे फैबाय थानाय समावहाय इउपिपिएलनि माखासे स्ट्रेंथखौ नायोब्ला बिथांमोनजों एंगारजानायनि उनावनो ओरैबायदि दुरबलथा जागोन माने पावार गैयि बायदि अकलहरिया माने अनसायजायै बायदि मोनसे अबस्थायाव थागोन आरोखि दा दिनैनि समावहाय बिपिएफआ सरकाराव गैयाब्लाबो एमपि इलेक्सनाव जे एसेबां भट लानो हादों आरो बेबायदिनो गोबांथार बियाबफोराव बिथांमोनहा जे बेबायदि देरहानायनि भट मोननो हादों बेखौ मोनसे दिनै नोजोर होनानैनो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गिनायखौ दिनैनि समाव मोनदों दा बिथाङा बै फैबाय थानाय गावनि 2026नि जे एमएलए इलेक्सन दं बेखौबो नोजोर होनानै बिथाङा सानदों आरो लोगोसे प्लास
फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनखौबो बिथाङा सानहरदों दा बे हिसाबै बिथाङा बिनि जाय समस्तिफोराव बा जाय केन्द्रफोराव जेनदों बे केन्द्रफोरावहाय नायबाय दा बिजेपिनिफ्राय सिगाङाव जेरैहाय थाखा फैसानि माबाजों लबजों देखायनानै सुबुंफोरखौ बोदोंमोन थिग बेबायदिनो लाख हाजार थाखा खारनानैबाबो बे समस्तिखौ बिथांमोना गावसिनि पार्टिखौ देरहाहोनो थाखाय खामानि मावो मिथिबायना थ' रायजोफोर आं नोंथांमोननो बेखिनिखौनो मिथिहोनो होननानै आं बे भिडिअखौ खालामदोंमोन स' थेंक इउ फर वाचिं जय बर'